हेलौ लोगोफोर, आं दिनै दुर्गा फुजानि सोमोन्दै मोनसे भिडिअ लाबोलायबाय। गासैबो लोगोफ्रानो जाहाथे बे भिडिअखौ स्किप खालामालासिनो फुरा नायलांगोन, अब्ला आं मानि थाखाय बे भिडिअखौ लाबोदों नोंथांमोनहा एसेबाबो बुजिना मोनगोन। स' लोगोफोर, बिदिबा भिडिअखौ गोबाव खालामालासिनो आं स्टार्ट खालामनोसै। बिदिबा दुर्गा फुजा जायै जायै सोर सोरना बेसेबां थाखा थांखो, थाइबेसे थाखा खरसा खालामखो नोंथांमोनहा कमेन्टआव दानो फोरमायहरदो आंनो। आरे बा, जोंनि बर' हारियाबो आजिखालि ओरैबादि माने रंजायो बाजायो, फुजा मेला बायदिसिना, दुर्गा फुजा, कालि फुजा, लोखि फुजा फैलायबाय नै, आरो नै बहुद फुजा फैगोन। बिनि उनाव आरो मेला बायदिसिना लाबोगोन, ज' ज' थांगोन नायगोन। मानो जों बर' हारिनि नैबे खर'आव जेबो गैला नामा? मालाय थां गुबुन हारिफ्रा बा बोसोरावल' खनसे खरसा खालामो बिसोरो, नाथाय जों बर'फ्रा 12 मासाव 12 बार खरसा खालामो। नाथाय बेखौ खालामनो होआखै जोंनि माखासे गोरों गोरा साननो हानाय मेलेमजिबिफोर, माखासे जोंनि गेदेमा मोनहा नोंसोरखौ बारे बारे बुंहरगासिनो दङ। जोंनाबोथ' मोनसे नियम दङ, हारिनि नियम बादियै जोङो मोनसे फालन, बोसोराव खनसे जोङो बेखौ जोङो नियम बादियै जों फालन खालामनांगौ होननानै जों बै समावनो बुंगासिनो दङ। आंबो बुंदों बारे बारे, नोंगौ थां फै, नाथाय आथोनाबो गारबोनाङा होननानै बुंगासिनो दं। नांगौबा जोङो फुजायाव थांगोन, दखानफोर होनानै थाइसे थाइनै खामाय, बै गुबुनफोरबादि। गुबुनफ्रा नुवाखै नोंसोरो माबायदि आथोनानिफ्राय लानानै बेसेबां रां खामायो, नाथाय जों बर'ना मा गारनो थाङो। आजि 3 बोसोरनि सिगाङैनो बे रावखौ बाहायगासिनो दं जोंनि साननो हानाय मेलेमजिबि गेदेमामोनहा। नाथाय बेल' नङा, आंबो बुंदों दिनैसिम, नोंथांमोनहा जुदि बबावबाफोर थाङोबा मेला फुजाफ्राव थाङो, नाथाय मानो थाङो नोंथांमोनहा? गासैबो जोंनि बर' हारियानो दिनै बुजिनो मोनाखै आरो बे खोथाखौ। दिनै आं बे भिडिअनि गेजेरजों फंसेबाबो आंबो बुंगोन, आरो बुंनायजों लोगोसे आंनि बुंनाया जुदि मिक्स जायोबा बा भुल जायोबा नोंथांमोनहा आंखौ खेमा खालामनांगोन, आरो जादोंबा मोजाङै जादोंबा नोंथांमोनहा आंखौ लाइक कमेन्ट हरनो, शेयार हरनो दाबावथार, आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला, जाहाथे आंनि बे मोनसे मोजां मोजां भिडिअआ नोंसिनि खाथियाव थाबैनो सहैनो हायो। नाय नोंसोरो लोगोफोर, गुबुन जाथिफ्रा जोंनि नियम बादि जोंनि नियमाव बा जोंनि फोरबोआव बिसोरो जाक जाक फैनानै रंजाफैफायो नामा, बा जोंजों लोगो लानानै जोंनि खामानि मावो नामा? मावाना। बेनिखायनोथ' जोंनि साननो गोनां बाथ्राया बेनो, जों बर' हारिनि खर'आव जेबो गैला। गुबुन हारिफोरखौ नाय, गासैबो जोंनि बर' हारियानो बिसोरो माब्लाबाबो दिनै एसे गाबोन एसे, थाइसे समफोर थाइसे समफोर थाइनै बेबायदि माब्लाबाबो थाखा गारा बिसोरो। नाथाय बिसोरो बोसोरसे इनकाम खालामग्रोनानै बोसोराव खनसे फोरबो मोनसे लानानैसो बिसोरो थाखा गारो। ओंखायनो जों बर'नाबोथ' नियम निथि दङ, नियम निथि दानानै बा जों गोदो आबौ आबैनिफ्रायनो फालन खालामबोनाय मोनसे फोरबो दङ। जोंनि फोरबोआनो जाहैबाय दमासि आरो बैसागु। बै दमासि बैसागुआव नोंथांमोनहा हायोबा इन्जय खालामनो हागोन, आरो नियम बादियै जों फालन खालामहरनो हायो, आरो बै बैसाग बोसोर गोदानखौ जोङो बरायनानै लानांगौ। जोंनि नियमा बेसो। जोङो दा मा खालामो? जिखुनु मेला होनबाथाय जोङो बाग्राङो, आरो जिखुनु माबा फुजा बादाल होनबाथाय जों बर' हारिया बाग्राङो। गुबुन हारिफोरखौ नाय नों, गासैबो माने बिसोरो बोसोरावसो खेबसे माने फुजा बा माबा मोनसे मेलाखौ बिसोरो नायो, आरो बिसोर बोसोरसे इनकाम खालामग्रोयो दै, आथोनानिफ्राय थाइसेनिफ्राय लानानै। ओंखायनो जों बर'आबो माने बैफोरबासि नियमखौ लानानैसो जोंबो खालामनो नाजानांगौमोन, नाथाय दिनैसिमबो रावबो मानिया। खिन्थु आङो दिनै भिडिअनि गेजेरजों आं बे खोथाखौनो बुंहरदों दि जों बर'आबो बिदि जा होननानै। नाथाय आं मुखा मुखि खुगाजों खुगा फेस टु फेसबो आं बहुत मानसिखौ बुंबाय, आरो दिनै बै खोथाफोरखौ लायैयाव आं दिनै बे भिडिअखौ लाबोनांगौ जाबाय। बे भिडिअनि गेजेरजों जाहाथे बयबो मोनो, जाहाथे बे भिडिअखौ बयबो भिडिअनि गेजेरजों मिन्थिथों होननानै, सोरबा मिन्थियैयाबो मिन्थिथों होननानै आं बे भिडिअखौ लानानै फैबाय। गासैबो जोंनि हारिया दा मोनसे फुजायावनो ओरैनो धरिलक माने 1500 गारो सासेयाव, गारगोना गारा लोगोफोर? गारथारोथ'। बे सासेयावनो 1500 गारोबा नखराव साथाम मानसिया जुदि 1000 गारोबा बेसेबां थाङो? 3000 थाङो। बेजों लोगोसे जोङो मोनसेल' फुजायाव गारा नङा होमबा? दुर्गा फुजा गारबाय, लोखि फुजा गारबाय, आरो ओरै गणेश फुजा गारबाय, आरो बिदिनो बोसोराव मोननै मोनथाम मेलायाव जों गारबाय, शिबरात्रियाव गारबाय। होमबा बेसेबां थाखा खारो नोंथांमोना बेखौ साननानै नायदो आरो गावनि खर'आव सोनानै ला बे बाथ्राखौ। जोङो बेफोरबादि गारालासिनो जोंहा जोंनि फोरबो दं हिसाबै बै फोरबोआव जोङो खेबसेनो नोङो 5000नि बायदिसिना गाननाय जोमनाय लायोबा जोंहा जेबो लस जाया, जेबो खहा जाया। ओंखायनो जोङो बै गावनि फोरबोआवनो माने जि लानो गोसो बा जि बायनो गोसो गथ' गथायफोरनो मा होनो मा होआ बेफोरखौ बै समावसो होनांगौ। दा जोङो नांला बंसा बायदिसिना बाजार बा बायदिसिना मेलायाव थांनानै जोङो गथ'फोरनो गाननाय जोमनाय होखावलाबायो, जाहोखावलाबायो। जि बुस्थुआ साननैल' जोरो बेखौनो जोङो 1500नि होबाय, नाथाय बे नङा। नाय नोंसोरो बै जायफोरा दखान होग्रा, बै गुबुन हारि दखान होग्राफ्रा बेसोरो माब्लाबाबो बेलेग दिना बाया दै, खालि नैबे मोनसे फोरबो बिसिना बे दुर्गा फुजा आरो नहले मेला, नैबे दिनावल' बिसोरो रंजागोन बाजागोन आरो बे समावल' बिसोरो खरसा खालामगोन, आरो बे जोब्बाथाय बिसिना गैथ'लालाय। ओंखायनो जों बर'खौबो आं नैबे भिडिअनि गेजेरजों बारे बारे बुंहरगासिनो दङ, भिडिअखौ नायदोंब्ला बा नुफ्लांदोंबा नोंथांमोनहा गासैबो जोंनि बे हारिनो माने मोनसे मोनसे शेयार हरनानै दोन, जाहाथे बे भिडिअखौ नायनानै एसेबाबो माने जोंना बुजिनाय मोनगोन। नंखाय सानदोंबा नाय, बयबो सार्च खालामनानै नाय आरो बयबो बुजिनानै नाय। बिसोरो जोंनि रंजानाय बाजानाय बा जोंनि फोरबोआव रावबो गुबुन हारिया माब्लाबाबो लैहोर लैहोर जाग जाग फैनानै जोंजों बाहागो लाया। नाथाय जों दिनै बर' हारिया गुबुननि नियम बा गुबुननि नियम बादियै थांनानै हाजार हाजार थाखा गारगासिनो दं, हाजार हाजार माने ओरैनो बेखार गारगासिनो, राव दै बादि थाखा गारगासिनो दं। आरो ओंखायनो आङो बे भिडिअखौ दिनै लाबोथारदों। माने आङो फेस टु फेस बहुत मानसिखौ बुंबाय, बुंनायाथ' बुंदों, खिन्थु खिसुमाना एसे हाबदों दै। आजि 3 बोसोरनि सिगाङाव आं बुंबाय थादोंमोन, ओमफ्राय नैबे आं दिनै एबार नैबे देग्लायनि बोसोराव आं एसेबाबो आन्दाज मोनदों। आरो आं दाखालि मा सार्च खालामदों आङो बबे जायगायाव बेसेबां माबादि मानसिफ्रा लैहोर लैहोर थाङो। आङो सानसे आङो दाखालि सेकेन्ड दिना हारसिं गिदिंजोबदों, ओरै दगमखा जानानै ओरै लांहिन जानानै जिलाफारा देन्दागाट सामायलांसु जानानै आं हारसिङैनो गिदिंनानै नायदों आङो जोंनि हारिया माबायदि बा आसरित। गुबुन हारिफ्रा इसेबां दखान होनानै थाइसे थाइनै खामायदों, नाथाय जोंनि हारिया मा जाग जाग थांनानै गारसोहैगासिनो दं। नाथाय बे नङा, जोंनि बर' हारिया बेखौ लासैनो एसे दोरोदनो नाजादो। जोङो जि गारनांगौ जोंनि बर'नि फोरबो दङ दमासि बा बैसागु, नैबेयाव जोंहा एसे एनै खरसा खालामनो हायो। आरो ओंखायनो आं बे भिडिअखौ दिनै हरखाब लाबोथारदों, मानो होनोबा आं हारसिं गिदिंनानै दाखालि सार्च खालामनानै नायदों, गुबुन हारिफोरखौ माने खुनु थाइसे गारनाय नुवा, खालि जोंनि बर'आ गारसोगासिनो। आरो नाय नोंसोरो बै गुबुन हारि बै मोनसे हाजोआव थाग्रा होननानै बुंनांसिगोन, माने जाथिखौ बख'थारोबा माने भिडिअफोरखौ नुखांबा बिसोर एसे दुखु मोनो। ओंखायनो बै हाजोआव थाग्रा माने नोंथांमोना मिथिखायो मा जाथिया हाजोआव थायो बांसिनै। बिसोरो मानो थाखाय फेस्टिभेल फाथियो नोंथांमोना मिथिदोंना? बिसोरखौ मालाबा जोंनि बैसागुआव ओंखारफेरनाय नुदों? बैसागु दमासियाव ओंखारफेरनाय नुदों? नुवा। ओंखायनो बिसोरो दुर्गा फुजायाव फेस्टिभेल फाथिनाया बेनोदि बिसिना जाहाथे बै गुबुननि रंजानाय बाजानायाव बाहागो दाला होननानै गावसिना बिसिना एक्सट्रा फेस्टिभेल फाथियो। ओंखायनो जों बर'आबोथ' बे बैसागोखौ लानाय जायो। 3 बोसोरनि सिगाङाव आं बे बाथ्राखौ बुंदोंमोन आरो सोरबा सोरबा लामारदों। दा देग्लायनि बोसोराव आं बहुद खम नुदों आरो माने 100आव 30खौ खम नुदों, खिन्थु लासै लासै खमायलांसिगोन आं बेखौ आसा खालामो। बेनिफ्राय जोंनि जाहाथे उन्दै जोलैफ्रा जाहाथे खमायलाङो आरो दाबो बहुद आं खमायनाय नुदों। मोनसे जायगायावल' एसे आङो बांसिन नुदों, बेखौ आङो माने नामखौ बुंनो हानाय नङा, खिन्थु आं सार्च खालामनानै नायबोजोबदों। ओरै गिदिंनानै खेबसेनो सानसेयावनो मोनबा जायगासो आं गिदिंदों। बे मोनबा जायगायाव माने आङो बांसिन ओंखारै बा बांसिन जायफ्रा बुजिदों नैबेफोरो बहुद। माने नुवाखै आरोना। आरो आंथ' ओरै दगमखा लांहिन देन्दागार एरियानि मानसिखौ मिथिजोबखायो, सिनायजोबखायो आंबो। ओंखायनो आङो नायदोंमोन, नाथाय मोनथाम गामिया एसे नैबेयाव हाबनानै दङ। मोनसे मानिपुर आन्सलिक आरो मोनसे सनापुर आन्सलिक। सनापुर आन्सलिकआव गामि दरसेल' आं मोनदों आरो मानिपुर आन्सलिकआव आं गामि दरनै मोनदों आरो बै गामि दरनैनि मानसिफ्रा माने एसे खम आरो मानो बिसिनाव हाब्बाय बा बिसोरनो बुंगासिनो दंखायोबो आंखौबो बयखौबो बुंदों आरो आंखौल' बुङाखै। ओमफ्राय आंबो बुङो आरोना बे बाथ्राखौनो। स' बिदिबा आं भिडिअखौ बारा गोलाव लाबोनो हानाय नङा। भिडिअखौ बेसेबां माने गोलाव खालामो एसेबां माने टाइम जायो। ओंखायनो दिनै आङो भिडिअखौ माने एसे सुंद'यैबाबो बानायनाय जाबाय। ओंखायनो नोंथांमोना जुदि भिडिअखौ आंनि भिडिअखौ दा आं बुंहरनाय रावखौ जुदि मोजां मोनखो ना गाज्रि मोनखो आं बेखौ मिथिनो रोंला। अब्लाबो नोंथांमोननिसिम रिकुवेस्ट, माने दिनै नैबे भिडिअनि गेजेरजों आङो बे बाथ्राखौ बुंबाय, जाहाथे गासै रायजो राजाया आंखौ दुखु दामोनसै। गाहालाय माथो बेरायदों, गाहाबो थांदों, गाहाबो भिडिअ लादों होननानै बुंनो हागौ। खिन्थु आं थांदों, ओरैनो थाङाखै, आं आथोनाबो गाराखै। सानसे गिदिंदों, साननै गिदिंदों, आं आथोनाबो गाराखै। आरो न'खरनि मानसिफ्राबो जोंना थाइसेबो गाराखै दै। खिन्थु मेथाइ जानायाव एसे गारदों गथ'फ्रा, बेल'सो। ओमफ्राय खुनु माबा बायखावनाय, माबा जाखावनाय, माबा गस्ला लंपेन्ट बायनाय बे गैया आरोखि। जोंहा गथ'फोरखौ दानिफ्रायनो मेलेमाव सोखानांगौ दि जोंनि फोरबो नङा बियो, जोंहा जोंनि फोरबोआ बै बैसागु दमासिसो होननानै बे खोथाखौ दानिफ्रायनो गथ'फोरनि खर'आव सोनांगौ। अब्लानो गथ'फ्रा एसेबाबो चेन्ज जालांगोन आरो। ओंखायनो जाहाथे बे बाथ्राखौ आं बुंबाय, खिसुमाना गाज्रि मोननो हागौ आरो। गाज्रियाथ' मोनखागोन, आं बेखौ मिथिखायो। माहा गाहालाय बबेनि फुजा गिदिङै जायै जाखो होननानै सोरबा सोरबा साननो हागौ। अब्ला भिडिअखौ आं गोलाव खालामालासिनो एसेयावनो दोननाय लानोसै। स' बिदिबा लोगोफोर, नोंथांमोनहा भिडिअखौ जुदि मोजां मोन्दोंबा मोनसे लाइक खालामनानै गालां, शेयार हो आरो चेनेलखौ साबसक्राइब खालामनानै ला, जाहाथे आंनि बे भिडिअआ थाबैनो बयनिबो माबायाव चेनेलाव सौहैयो। आं बेखौसो बुङो बारे बारे, आंहा बुंनांगौ जेबो गिदिर गिदिर आं बुंनो बाथ्राबो रोङा। ओंखायनो आं बेखिनिखौनो बुंनानै भिडिअखौ आं एसेयावनो दोनथ'नो सानदोंमोन। बांद्राय गोलाव सान बानायबाबो नोंथांमोनहा एथ' गोलाव भिडिअ खालामबाय नामा बियो होननानै सानो। आरो आंनि जेसेबांखि आं माने भिडिअ खालामा गासिबो माने मानसिखौ एसे गियान हरनाय, मानसिखौ एसे बुजायहरनाय, मानसिखौ एसे माने रोङिखौ रोंहोनाय, आंनि भिडिअआ खालि बिदिल' जागोन। आरो आं ओमफ्राय ओरैनो आवलां मावलां माने भिडिअ बिदिनो नागारो आरो एसे। ओमफ्राय नैबे बांसिन आंना माने मानसिखौ साननो हायिखौ साननो हाहरनाय नैबे भिडिअसो आंनिफ्राय बांसिन नुनो हागोन। आरो आं भिडिअखौ सानफ्रामबो बानाया, माने सप्ता खननैयावसो मोनसे बानायो आङो। ओंखायनो आंनि भिडिअखौबो बांद्राय नुद्राया जानो हागौ, खिन्थु चेनेलाव हाबोबा खिन्थु नुगोन बायदिसिना एसे एनै बेबायदि आरोखि। ओंखायनो आं स' लोगोफोर भिडिअखौ एसेयावनो दोननो सानबाय। बयनिसिमबो बर' हारिनि जै जाथों। बाय।